ผีเข้าไปอีกรอบขันนั่งละsadamผีเข้าไปในจึงก็สเปซาลาเหมือนละมันเนยผีบายซาลาบีเบอร์aduh berat piting karena di nih berat piting saya yang di deh tiba tiba macam salah tahu itu lah nih ila ผีบายมานี่besar gedang nau besar gedang nau tuh kepsia tuh leng kain nala boy pun leng kain rong saya bi belum nanggo saya dengar belum जों बैसागुआ बिराद रंजाबाय आरोना मोसाबाय ओमफ्राय दायो आरो दंबावो जोबाखै मोनानो हागौ आरोना ओरैबादि रंजागोन मोसागोन दिनै जिखाव होगोन जौ disco नुखादों माथो disco danger South Indian नि Allah मा Allah इलाय आयु नोंखौ नुथाराखै आब'खौ आब' नङा संख्रि जाग्रासो नै बे संख्रि जाग्रा खारथारबाय दा मा होनदों मा जाखो नोंसोरलाय फाजाल' फाजा अमा बेदर फाजा बुद फाजा जुमाय गिसि लोंना लाखिया जुमाय गिसि लोंनाया जेबो नङा बैसागुआव लोंनांगौ लोगोफोर आं दिनै बिराद फेबाय मानो होनबा बोसोर गोदानाव बोराय बुरि मेगन नुयि खाना खुजानिफ्रायनो रंजाजायो आरोना बिबारै रथिबायो बिबारि
बयनिफ्रायबो साफासिन हेलौ लोगोफोर जों गामिनि सिख्लाफोरजों हायो सोरबा नोंसोरो जों गामिनि सिख्लाफोरखौ नाय एफा मोजां मोजां जों गामिनि सिख्लाफोरखौ नाय अनेक डिफारेन्स दं नोंसोर गामिनि सिख्लाफोरा ओइ लोगोफोर कमेन्ट खालाम नांगौबा नांगौनखा सिंगेल गोजाखा नै बिराद दङ जों गामिनि सिख्लाफ्रा खमावनो बेसेबां दङ लाखसो दंखायो 2 लाखसो दंखायो आरोना सिख्लाफ्रा 3 लाख नै 3 लाखनो आं बावबावदोंसो ओरैबायदि आरोना होद गोबोरखि गालाबाबो जेबो नङा बोसोर गोदानाव गोबोरखि गालाबाबो जेबो नङा जों गामिनि सिख्लाफोरखौ नाय बिसिबां हिट नोगोर मोजां जों गामिनि सिख्लाफोरखौ रावबो फसन जायालासिनो थानो हाया ओरैबायदि हिटखा ओरैबायदि साइज माने मेकआप लाखाया जों गामिनि सिख्लाफ्रा देलायबावा ओरैनो जेनेबा ड्रेसल' गाननानै फैखायो अनेक देलायना फैखाया जेनेबा देलायना फैखाया आरोना ड्रेसल' गानना फैखायो जेबो गैखाया ओरैबायदि साइज नाय देखायबावा फिसा माखासेखौ बिराद मोजां नोंथांमोना फसन जाबावगोनसो गोसो जानानै फसन जानोबा खोन्थाहर कन्टेक्ट खालामगोन 5 लाख फैसा एकाउन्टाव सोना हर 5 लाख फैसा एकाउन्टाव सोना हर होमबाना हरगोन आं सासे नै मेरला दं सोरखौ फसन जायो आरोना नै माखासे खोन्थालायबाय मुंखौ खोन्थाना लादो आंनि मुङा रैसोमै गयारि होनदो नै हेलौ माथो ससमा गाननानै गावखौनो सिनायलायाखै होनदो ओइ मा लोगोफोर गोसोखौ जोबोद बोरैबा मोनबाय आरोना जेनेबा दिनै रंजाबाय मोसाबाय दिनैनिफ्रायथ' रंजाबाय मोसाबाय लोगोफोरजों लोगो मोनलाया लोगोफ्रा सोरबा गोजानाव थाहैयो सोरबा बेनो फैजोबबाय आरोना रंजाबाय मोसाबाय ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' गैला बिदि इन्जयानो गैला होनजायो आरोना लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर लोगो मोनलायला गावबागाव जाय फाराफारि जासिगोन आरोना एबारनिफ्राय दिनै लास्ट जाबायना लोगोफोर नै जों गामिनि सिख्लाफोरखौ नाय बिराद मोजां हिटखा नालाय नै जेबो बुंला बोसोर गोदाननि जेबो बुंलानो जेनेबा एसे बोरैबा मोनबायना नै जों गामिनि सिख्लाफोरखौ नाय बिराद मोजांखा वा बिराद हिटखा ओइ आदा मा जाला राजा लागौ रमे जोंना सानसे दसेनो आंजों मासै जाथ'ला दे ओइ लागौ गोजा सना गोजा ओइ मान मोसासा मोसादो आब' लागौ बैसागु mana dia bosan godaनाव Good job.
Lagu bosan geram di. Oi. Tuh. Oh dia. Mau dong bro, mau bilang mau dong. Nah ini mudah nih. Bukan. Video. Lagu. Ya, masa. Wah. Oi, ada mana musik ya? Neng disu. Musa kenar nada? Ya ada. Oh, ada. Oh. Mandem? Oh, ada.